बिलाइखाय त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरंनो हामबाया फारि हायना हाय तेवाइसा नंनि बसकांतिनि कक साना हनै मा नुकजाक फिका ककंखा सालकिसा सिकां मानिक सरकार त्रिपुरा हास्तिनि रिजनल पॉलिटिकल पार्टी बाय जे टेररिस्ट अर्गानाइजेशन हनै बसावो माने उग्रपन्थी रगनि बिसिंगो हालक दंगो हनै जे कक सामानि सिलसावै काय और विभिन्न बलं बरगनि मथानि कक बो उल्लेख खालायका के रिजनल पार्टीनि कक खायबो सराय सरायखाय सालिया काय साबो बाय बतिके हालक दं आ कक बो सालिया शुधु बिनि पॉलिटिकल माइलेज नानानि बागै माने बेनिफिट नि बागै बो जे कक सामानि अ ककनो नतिनि फिरगनानि बागै आं किसा नंनि बसकांगो कक सानानि नायो ककंखा जे मानिक सरकार जे बलं बरक बाय जुदि अरने रिजनल पार्टी नि बररक जुदि हालक दंगै तंखा जाकाय तांगै बो सराय सराय खायै तिनि अमति रिजनल पार्टी मुंकायै एवं बो रिजनल पार्टी नि बो अजामा बाय बो बलं बरक नि मथा माने उग्रपन्थी मथा हालक दं आबनो बो तां क्लियर खाय साय माया तामो केबें मुं दं अ सायानि व अमना आं बनो सोंनानै मुसुंगो बो थांनाय 25 बोसोर बामफ्रननि शासनाव 20 बोसोर चीफ मिनिस्टार तंखा आफुरबो बो अमति कक गोबांमा कक साका किन्तु बो कोनो प्रमाण दिमाया बाफुरबो साका विभिन्न रिजनल पार्टी बाय बुट बुसकांगो हंकेनो असेंबली बुट बुसकांगो हंकेनो एडीसी बुट बुसकांगो हंकेनो बो मति कक तिसावो जे अरने रिजनल पार्टी बाय बलं बररंनि बिसिंगो हालक दंगो एवं आबनि बागैनो त्रिपुरा हास्तेबो और इफरै नांगो जाति उपजातिनि बिसिंगो एको माने केबे मुं आसायो दांगा उंलायो खगलाय माने उंगो बोथाललायो हनैबो नक्सक सामाल रंगो हनैबो कक सिलसाय दंगो एमन कि विजय रांखल इंडिजिनस पपुलेशन नि जे कॉन्फ्रेंस जेनेबाव उंफ्रु इवेन आफुरु बथांफुरु बसाव उग्रपन्थी बेथांगे मालायका विच्छिन्नतावादी रंनो मदद दिखा आरो स्वाधीन त्रिपुरानि कक साका हनैबो उल्लेख खालायका जुदि विजय रांखल आफुरु जेनेबाव थांगे यूएनओ स्पीच जुदि स्वाधीन त्रिपुरानि कक साइतंग हांगाकाय बो तो इंडियानि पासपोर्ट नायनो थांगो एवं पासपोर्ट बायनो बताइसे इंडियाव फिरगै फायो तांगे दिल्ली एयरपोर्ट विजय रांखल अरेस्ट खालाया दिल्ली एयरपोर्ट अरेस्ट खालिया त्रिपुरा गभर्नमेंटले नोंले चीफ मिनिस्टार तंगो नोंले तांगै आफुरु विजय रांखल अरेस्ट खालायमैया जुदि निन थाने प्रूफ न तंखा हांगाकाय जे विजय रांखल बलं बरक बाय मालायमोन एवं स्वाधीन त्रिपुरानि कक साइतंग हांखाय विच्छिन्नतावादीनि कक साइतंग खाय नों मानिक सरकारले तांगै विजय रांखल नों अरेस्ट खालायमैया निमो पॉलिटिकल बेनिफिट नि बागै सा ना वान साइड त्रिपुरा सारंग वालाय रेवै और तक दांगा फनांना बागै नों सावै तंग निनमते निनो कक त कम्युनल कक नों तां प्रमाण सारा नों कोबा नों एकटा मुख्यमंत्री निन एकटा दायित्व तंगो एक नों दायित्वशील बरक नों दायित्व नय कक साना नांगो प्रूफ सारा नों बायके साका नों क्षमता तंफुरबो साका तब क्षमता लाइथांगो तब विरोधी दलबो नों साका किन्तु नों प्रूफ कायसापने रिया तामनि बागै नों इलेक्शन नि बसखांखानो सा अमनि कक बुमांखा बमतिके त्रिपुरा सरना रिजनल पार्टी बाय सम्पर्क तंगो हालक तंगो अमतेमतेनि सावै त्रिपुरा आमसाइनो डिस्टर्ब एलाका घोषणा खायै आर्मी आसाम राइफल सीआरपीएफ टीएसआर नो बैंक सावै त्रिपुरा सारंग और अत्याचार खालायनायनि बागै और निर्यातन खालायनायनि बागै निरस्त बररंग फेक एनकाउंटर नि मुंगरै बुथारनायनि बागै बागै आबनि षड़यंत्र खालायसे बमति कक साइतंगो तार माने ब त्रिपुरा सारंग नासिगै माया कारण बो बांग्लादेश नि तत्कालीन पूर्व पाकिस्तान इलीगल माइग्रेंट सेटलर और आबनि बागैनो ब सावै तंगो आं मानिक सरकार न सानानि नायो निनि थाने जुदि कोनो प्रमाण तंखाकाय ब रिजनल पार्टी बाय ब बुंको टेररिस्ट पार्टी नि हालक दं जुदि प्रूफ तंखाकाय नों बिनि मुं कायै एवं उग्रपन्थी नि मुं ब कायै नों सादि जे अरंग कथादि नों गभर्नमेन्ट सुबादि गभर्नमेन्ट थाने तथ्य दिदि नों तांगे नों गभर्नमेन्ट तथ्य दियावै नों मीडिया बसकांगा का कक सा तां गभर्नमेन्ट का नों सुबाय मैया नों तो गभर्नमेन्ट न सुबाना नांगले नों पुलिस न सुबाना नांगले पुलिस न सुबाय नों तां मीडिया का साइतं तांगे नों चीफ मिनिस्टर थाने इंक्वायरी मैया विधानसभा नों प्रमाण सह तांगे तिसै मैया अबनि बागैनो आं मानिक सरकारना साना नांगो नि नमति 12टा बाजि कक
अमति ताताल कक चेंग्रा कक नों साया तंखायनो चावो नों मना मथाक दे आबनि बागैनो दिनै पाहार निनि दल दिनै कम्युनिस्ट पार्टी निनि कम्युनेल पार्टी दिनै पाहारनि कमरनानै नाय तंगो आर ते कायसे निनि आमालनो एनएलएफ तिनि उत्पल देबबर्मा जेल बिसिङाव तंमानि जेल नि योगो तिनि बाहिके बताइसे बलंग फिरगै थांमाखा निनि पुलिस बरतं नों आफर चीफ मिनिस्टर त्रिपुरानि नोंथांगे बन रंमै नारंमैया तिनि सुबीर देबबर्मा जेल नि योगै ताइसे बलंग किफिलि थांपा दीर्घ बसन परे तिनि गभर्नमेंट एग्रीमेंट खाफे तामंग नोंआफोर रंमै नारंमैया अब आबनि बागै साबो दायि नों दायि यादा नोंआफोर होम मिनिस्टर यादा नोंथांगे बरंग रंमै नारंमैया আর তাবকে সাবো কিছু ব্লক এলাকাও কিছু থানা এলাকাও উগ্রপন্থী বা রিজনাল পার্টি দায়িত্ব জ্ঞান হিনামতে কক সাইতং নং অবন সানা নাयो आं सानानै नायो जे मानिक सरकारनि रिजिम ब चीफ मिनिस्टर तंफुरुन समय जे शान्तिर बाजार हस्पिटलनि डॉक्टर प्रदीप रियांग न खगैतलांजाखा बिनि नक बाइखुराव बने किडनैप खाइतलांगै बोथार जाखा तिनिसो पॉइंट प्रदीप रियांग उनको या साबो खक्का वानजै बलंगनि बरक वानजै उग्रपन्थी यूबीएल खक्का रां नाहारका तिनि प्रदीप रियांग तांगै नों उद्धार खाइ मानलिया सुखराम देबबर्मा न 5 तारिख फेब्रुआरी 2000 आगरतला साल कथां कथां कगै बोथार जाखा नों तांगै तिनि रमै नायमैया खरबसंना नों रमखा खरकसार फना फना पानिशमेंट ताबुक बमाया आ नुखुं सुखरामनि बिहिक सं बसाजक सं बसार तिनिबो बिचार मैया तिनिबो प्रदीप रियांगनि बुमा बुफा संबो थैबेका खाद्दु खनांगै बंनि ताखौ बुहुरक तिनिबो बिचार मैया नोंगाबन खताम रिप्लाई रिनाय नों मानिक सरकार आबनि ताम रिप्लाई रिनाय दलाय डिस्ट्रिक्ट नि एसडीएम शशि मोहन देबबर्मानि कथै बिनि क्वार्टर गाना मांखा वानजिरबाय बोथारे खासी आरो खासी रिजाखा कतक सरि थै होनै को खाया नोंगाबनि खतांग इनक्वायरी सीबीआई इनक्वायरी रिया तांग सीबीआई इनक्वायरी रिया वइन पुलिस इनक्वायरी सिमी थानान तै को खाय एसडीएम तांग शशि मोहन त्रिपुरा त तमंग सामंग कतक सरि थैनाबा आफुरनि पट्टिका फिलि नायदि दैनिक संबाद चेन्दन पट्टिका फिलि नायदि तामो सैके बर जे आं सामानाबो तातालदा ना अंको चेंग्रादा रवि लिटन साल कथां कथां रानी बाजार बुई बुथारका बहग वासुलि बुथारका और रवि लिटन निपिसार तिनिबो माया तांगै माया तांगै सीबीआई तजन्तरिया नों तांगै किरिजाक अ शशि मोहन अ जे प्रदीप रियांग अ जे निनि सुखराम देबबर्मानि अबने सीबीआई तजन्तरिनि बगे नों तांगै किरिजाक नों किरिजाक माने ककंखा अ बुथार तिनिबो निनि याक टंगो निनि याक टंगो सराय अम सीबीआई प्रूफ जुदि इनक्वायरी खाकाय न नों मानजागो नों योग्य नों से आसल उग्रपन्थी न मदतदाता नों मदतदाता याकातिन उत्पल देबबर्मा ताइसे एनएलएफ तिव किफिल थांमांगला खामो नों जुदि उग्रपन्थी न साहाय्य खाया हिंकाकाय तिनि सुबीर देबबर्मा ताइसे बलंग थांगै मांगला खामो नों से आसल मदतदाता नों मानिक सरकार से त्रिपुरा राज्यनि उग्रपन्थीनि मदतदाता नों से बरन सुबानाय अम प्रूफ तंगो अम सिमिया तंगाबती रियांग रेप खलाइजाखा अम्पिनी 9 तारिख अक्टोबर 2001 मेरी लुसाई मनु थाना बिसिंग रेप खलाइजाखा आ थानानि ओसी सह लास्ट बकुनि बिचार मालिया और चिनी बरम गनां पिजुस कान्ति बिसास ब बाय खाइ फाइ मालायै ब हाइकोर्ट खाइ इनको केस खलायो केस खाइमेन परसे आबर थानावा एफआईआर पॉइंट नाया मेरी लुसाई न 9 तारिख फुंनि 6:30 बिनि नंनि रमतु फायो बलं बरबाय कुबुलजाक टंगो हिनाय तारपरे थानावा साफुं आसुटनाय हर 9टाव बन रेप खायो आ थानानि उसी बाय खरकटाम बिचार माखा मेरी लुसाई 1993 नवेम्बर खयनि कयलानपुरनि मुसराय तै हासिं पाराव 5 जन तिप्राजो सीआरपी बाय रेप खलाइजागो आबो बा एफआईआर नाया चिनी बेलसरानि ताखोक चिनी दफाना हामजांनाय दिनेश देबबर्मा बाफुरो थांगै एफआईआर खाइका
aboni bo tini bo bicar maya anukuni bororo a rep khlai jangai ro nang manik sarkar aboni tangai nang bicari maya nang Triprasa rok rep khaijakai nang moneyo nang khusingo nang santi mano aboni bagai nang Triprasa rok ne je kono ko angjakai nang kono khlaya